सबसे इम्पोर्टेंट भले कैसा प्रेस कन्फरेंस खालायो फाइनाल 14 तारीख 14 अक्टोबर और मखला खालायो आपन जों जराकरिनि बागै जों कुमुलुं हेडक्वार्टार जों बिराद गैदारिं नाय जों एक्सपेक्ट थायो 40-50 हजार बा मिनिमाम जों 20-30 हजार थाइपर बुथुमनाय दाइबो फाइमानो जों बेसेबा जों जतन इंस्ट्रक्शन खायरेखा यूथ नो YTF नो बुमा बदल नो स्टूडेंट जतन और पार्टिसिपेट थायनाय जों मोमेंटाम जों केंद्र सरकारनो खुंनो बागै जे त्रिपुरा मथा ताकफोनो त्रिपुरागो जों सेकेंड पोजिशन BJP नि परेबो जों त्रिपुरा मथा त्रिपुरा राज्योआव जों स्ट्रंग दङ आपनो जों खुंनो बागै जत नो बा सिक्लारनि स्पेशली यूथ नो जों दायित्व रखा बर आपनो जों खालायनाय गां खाकागो त्रिपुरा मथानि जे खरां आवाज नो जों दिल्लीआव बाथावनाय अब पीसफुल रैलिंनाय और कोनो जों सानाय प्रशासन जों हेल्प खायदि पीसफुल वे डेमोक्रेटिक वे जों रैली खायनाय खुमुलुंगो आंखागो जतने रेडी खा जों जतने टेनिचिं जों प्रिपारेशन लानाय तंख जों 14 तारिखआव जों बिराद गैदारिं खायनाय अबनो जों दिनै अफिशियली त्रिपुरा मथा